Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय दिनैनि भिडिअ जाहैबाय दिनैहाय आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन आंनि हेयार एक्सटेनशननि बागै नोंथांमोना आंनि जुदि प्रिभियास भिडिअसफोरखौ नायदोंबा मिथिखाबाय जे हेयार एक्सटेनशना मा आरो बेनि कस्टआ बेसेबां जुदि मिथियाखैबा आङो आंनि डिस्क्रिप्शनावहाय लिंकखौ होनानै दोनगोन बेयावहाय थांनानै नोंथांमोना आंनि प्रिभियास भिडिअखौ नायबानो जाबाय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो फार्स्टआवनो आङो दिनैहाय आंनि हेयार एक्सटेनशननि एक्सपिरियेन्सनि बागैहाय रायलायगोन गोबाङानो आंखौ कमेन्ट सेक्शनावहाय गोबाङानो गोबां कुइसन्सफोर सोंहरदों आं नाजागोन दिनैहाय नोंथांमोननि कुइसन्सफोरनि एन्सारखौ होनो थाखाय ओमफ्राय गोबाङानो सोंहरदों जे एक्सटेनशनखौ लागायबाथाय खर'आ गिलिर मोनो नामा बा आनकम्फर्टेबल जायो नामा बेबायदि होननानै बेफोरबायदि जेबो मोनाखै आङो दे आंनि एक्सपिरियेन्सखौ आं नोंथांमोननो शेयार खालामदों आङो जेबो बिदि प्रब्लेम मोनाखै आरो गोबाङानो सोंहरदों जे खानायखौ खाननायावहाय डिस्टार्ब जायो नामा बेबायदि होननानै नोंथांमोननो आङो दायो दिन्थिगोन नोंथांमोननो माबोरैहाय खानायखौ खाननांगौ आरो लोगोसे माबे खानजंखौ इउज खालामनांगौ नायदो ड्रायारा कम्पालसरि आरोना ड्रायारखौ नांखाथारगोन माने ड्रायार गैयाबाथाय जेबोआनो जानाय नङा आं बुंनानै दोननो खानाया आंना ओरैनो आंनि जा रियेल खानाय ना बेयो ड्रायार नांलाया आरोना दसे टाइम आं टावेलजों माने दोनना होबानो रानो ओमफ्राय बियो एसे गोबाव लायो आरोना खानाया राननो थाखाय माने गोलावबो नालाय रोजा बेखायनो गोबाव लायो खोमा आं दायो फोरानग्रोना लानो ओमफ्राय बेनि उनावहाय नोंथांमोना नुगोन नै दायो आरो एसे रानबावनांगौ दंख' आरो फोरानबावनाया जायाखै ओमफ्राय आं नोंथांमोनखौ बुंनो जे खानायखौ खाननो थाखाय नैबेबायदि ब्राससो नांगोन आरोना नैबेफोरबायदि गिदिर ब्रास नांगोन ओमफ्राय बिदि गेप्स थानाय बेबायदि टाइपनि बाट नोंथांमोना बेबायदि ब्रास माने बेबायदि खानजं इउज खालामनो नाङा आरोना बिदि फिसा ओमफ्राय आरो बेबायदिखौबो इउज खालामनो नाङा आरो बेबायदिखौबो इउज खालामनो नाङा बेटार नैबेदिखौ इउज खालाम आरोना बेयो बेटार सबसे माने मोजांसिन आरो ओमफ्राय जेब्ला खानो माने एकदम सिङाव सोथाबनानै खान माने इदि ओरैनो सा साज्रां खाननाङा आरोना बिराद मोजाङै खानखा इदि सिङाव सोनानै ओमफ्राय उनावहा जेब्ला खानायखौ इदि हमनानै खानबानो जाबाय जाय बिथांमोना खानाय गोलाव दंखायो अलरेडि मिथिखायो बिथांमोना खानायखौ माबोरैहाय खानो ओमफ्राय माने डाइरेक्ट इदि खाननाङा आरोना जेनेबा बेखिनिखौ खानबाय ससेखौ ओमफ्राय ससेखौ इदि हमनानै इदि खानदो आरोना नै आं खाननाय बायसा जेथो दङ दायो ओमफ्राय फोरानजोबग्रोनानै खानगोन आरो आं दा उनावहाय नै खिन्थु ड्रायार गैयाबा जानाय नङा दे मोजां खानाया नै गिसि दंबावो एसे रानबावनांगौ दंख' आं फोरानग्रोना लाग्रोनो गाइस नोंथांमोना नुखाबाय आंनि खानायखौ खानबाय आङो ओमफ्राय नै बरिया जाबाय आङो खानायखौ आफ्टार 3 days वाश खालामो आरोना सिगाङावथ' आं 2 daysनि उनावनो वाश खालामोमोन बाट दायो 3-4 daysनि उनावहाय वाश खालामो मालाबा जुदि बारा स्टिकि मोनाबाथाय लोबथ'वा बाट लोबखालि एसे मोजां जायो आरो खानाया ओमफ्राय बिनि उनावथ' लेथ्रा जाखागोन अभियासलि गोलोमनाय मोननाय मोजां नोंथांमोना नायनो हागोन जेबो प्रब्लेम गैया
आरो गोबाङानो सोंहरदों जे हेयार एक्सटेनसन खालामोबाथाय माबे सेम्पुखौ इउज खालामनांगौ स' नर्मेलि जोङो जाय सेम्पुफोरखौ इउज खालामो बेखौबो नोंथांमोना सायख'नानै इउज खालामनो हागोन बाट बेयावहाय नोंथांमोना सालफेट फ्रि नायनानैहाय इउज खालामनो हागोन आरोना स' आङो दायो रिसेन्टलि मा इउज खालामदों मामा आर्थनि इउज खालामदों आरो लोगोसे दायो आङो गोदानै मोनसे लाबोदों लटासनि नोंथांमोना बिदि साननाङा जे मामा आर्थ बा लटासनिखौल' इउज खालामनांगौ बेबायदि नङा जिखुनु सेम्पु नोंथांमोना सेम्पु बायनायनि सिगां सालफेट फ्रि खौ नायनानै इउज खालामनो हागोन आरो एज इउजुवेल जों जेरैहाय इउज खालामो खानायखौ जों जेरैहाय केयार खालामो जोंनि माने रियेल खानायखौ थिग बेबायदिनो एक्सटेनसनाबो एक्सुवेलि एक्सटेनसना बिथांमोन बुंनाय बायदिब्ला बे एक्सटेनसना हिउमेन हेयारानो आरोना बिदि प्लास्टिकफोर नङा जों बेयावहाय कालार खालामजायो स्ट्रेट खालामजायो बेखौ कार्लार माने कार्लि खालामजायो आरोना कार्लारखौबो इउज खालामजायो जा गोसो जा हेयार स्टाइल खालामनो गोसो बेखौनो खालामनो हागोन आरो लोगोसे बेयावहाय जों सिरामबो फोननांगोन जों जेरैहाय जोंनि हेयारखौ केयार खालामो बेबायदिनो केयार खालामबानो जागोन आरोना जे खानाया माने हेयार एक्सटेनसन लायोबा हेयार एक्सटेनखौथ' बेसे गोलाव खालामनो थाखायसो लाखायो नालाय स' गोलाव खालामनायावथ' एसे एनै खस्थ' जाखागोन मानो होनना बुंबा आं बिराद गोबाव जाबायमोन खानाय गुसुं लाबाय थानाया स' दायो एसेबाबो खस्थ' मोनदों होननानै बुंनांगोन आरोना मानो होनना बुंबा उन्दुनोबाबो मानोबाबो आं सिगाङावहा जानला मानला बिदि उन्दुनो हायोमोन खिन्थु दायो एसे केयार खालामनांगौ जायो मानो होनना बुंबा खानाया गोलाव स' जेथो जाबा जनायनि चान्स थायो डेमेज जानायनि चान्स थायो बेखायनो आं मा खालामो हेबनानै उन्दुयो नङाबा हेबनानै उन्दुबा एसे कार्लि जागोन आरोना जेरैहाय जोंनि आसलि खानायावथ' हेबनानै उन्दुबाथाय कार्लि जायो आरो आङो लबरदो खानानैबो उन्दुयो ओमफ्राय आरो जुदि खानो गोसो गैयाबा खानायखौ बिदि उनथिं लांजोबनानै साथिं लानानै उन्दुयो आरोना स' नोंथांमोनाबो बेखौ खालामनो हागोन आरो मा दंबावो आरो नोंथांमोना मा कुइसन्सफोरखौ सोंहरदोंमोनथाय बावलायलांबाय बारा मेलेमबो गैया नालाय र' गोसोखांगोन दे आङो आरो मा सोंहरदोंमोन आरो मा मिथिहोनो हायो आं नोंथांमोननो आंनि भिडिअनि गेजेरजोंहाय नायनोसै र' मामोनलाय सेम्पु केयार खालामनाय सिराम फोननायखौबो खिथाबाय खानजंखौ माखौ इउज खालामनांगौ खिथाबाय खानायखौ मादि लोबो अके खानायखौ मादि लोबो दै स' जों नर्मेल जोंनि रियेल खानायखौ माबायसा लोबो बेबायदिनो लोबनांगोन खिन्थु आङो आङो खानायखौ लोबोबा फार्स्टआवहाय आङो सिगां आंनि जा खानाय दंमोन बेखौ इदि सिगांथिं इदि लाबोनानै इदि खर'खौ गाहाय खालामनासो लोबोमोन आरोना ओमफ्राय दायो आं मा खालामो सावार लायो आरो जुदि नोंथांमोना डाइरेक्ट बाल्थिंनिफ्राय मगजों बिदि लोबनोबाबो डाइरेक्ट बिदि लोबजागोन बाट खानायखौ सेम्पुखौ इदि खालामनांगोन आरोना मोजाङै इदि गालाय गुजाय खालामनाङा आरो गावनि खानायखौ लोब्बा बिदि गालाय गुजाय खालामनाङा आरोना ओमफ्राय मोजाङै स्केल्पआवहाय नांनाय बायदि सेम्पुखौ बिदि लानांगोन ओमफ्राय कन्डिशनारखौथ' बिदिनो फोनखानांगोन स' बेनोसै खिन्थु खानायखौ बिदि बाराद्राय जेथो टेंगल खालामनाङा आरोना आरामसे माने मा होनो जेरैहाय जोङो जोंनि मोदोमखौ ओंखाम ओंख्रि जाहोनाङो थिग बेबायदिनो जोंनि खानायखौबो सेम्पु कन्डिशनार सिराम बे मोनथाम बुस्थुआनोसै आरोना आरो मालाबा उइकआवहाय बा 15 डेजसोनि उनावहाय नोङो हेयार मास्क लगायजागोन आरो बेखौबो सालफेट फ्रि हेयार मास्कखौ लगायनांगोन आरोना ओमफ्राय आरो नोंहा जुदि फैसा एसे बारा दङबा बा नों जुदि पार्लाराव सुहैनो हायोबा साबसिन जायो मानो होनना बुंबा पार्लारावहाय बा सेलनफोरावहाय सुबाथाय बिसोर एक्सपार्ट नालाय माबोरैहाय सुयो माबोरैहाय मायो बरिया जागोन आरोना खानाया खिन्थु आं सानो जे आंनो एक्सपार्ट बेखायनो आङो दासिम सुहैयाखै आरोना पार्लाराव सुबाथाय एसे फैसाया बारा थाङो नालाय बेनि थाखायनो सुवाखै खिन्थु आं सुयो आङो खिन्थु दायो थांनाय जायाखै आरोना बारा बेखायनो सुवाखै आंथ' ओरैनो जेबो प्रब्लेम मोनाखै नर्मेलि माने आं जेरैबायदि गावनि खानायजों थायो बेबायदिनो आरोना जेबो प्रब्लेम मोनाखै ओमफ्राय रिफिल
नोंथांमोना आं खोन्थादोंमोन ना जे आफ्टार 3 नङाबा 4 मान्थ आं रिफिल खालामनो थांगोन रिफिल मिन्स बिथांमोना आंनि एक्सटेनसनखौ बख'नानैहाय मोजाङै वाश खालामगोन वाश खालामनायनि उनावहाय ड्रायार इउज खालामगोन ड्रायार इउज खालामनानै स्ट्रेट खालामगोन आफ्टार डेट आंनि हेयारखौहाय जुदि आंना हेयारा एसे डेमेजफोर जादोंबा आंना रियेल खानाया बारा मोजां नङा दे स' बेखौहाय आङो सानदों प्रटिनखौ होगोन प्रटिन होखांनानै आंनि खानायखौ वाश खालामगोन मा खालामगोन बिसोरो खालामनानै स्ट्रेट खालामनानै बे एक्सटेनसनखौ आरो लगायफिननानै हरगोन मानो होननानै बुङोब्ला जेरैहाय नेल एक्सटेनसन खालामनायाव दायो आङो नेल एक्सटेनसन लायाखै दे बे आंनि रियेल नेल ओमफ्राय मा होनो बे नेल एक्सटेनसन खालामनायावहाय जेरैहाय नेल एक्सटेनसनखौथ' बे गोजौनिफ्राय लागायोना ओमफ्राय बियो जेब्ला गोबाव जायो नै सांसां फैयो माने जोंनि नेला जेब्ला गोलाव जागोन बेबोथ' इदि फैलांबाय थागोन थिग बेबायदिनो खानायखौबो नैबे गुदिनिफ्रायनो लागायदों खिन्थु जोंनि रियेल खानाया जेब्ला गोलाव जायो बेबो इदि गाहायथिं फैबाय थागोन नालाय नै सांसां फैगोन स' बेयावनो बिथांमोना बख'नानै आरो गुदियाव लगायफिननो हायो बुजिदोंना खोथाखौ जेरैहाय जेनेबा आंनि खानायखौ नै सांसांसोआवहा लगायबाय आरोना एक्सटेनसनखौ नै सांसांआवहा बाराद्राय इयाव लगाया आरोना बिथांमोना नै इयावहा लगायबाय लगायनानै ओमफ्राय 3 मान्थसोनि उनावहा इ खानाय एक्सटेनसना नै सांसां फैगोन मानो होनोबा आंनि बे रियेल खानाया गोलाव जागोन ना स' बेखौहाय बिथांमोना बख'नानै वाश खालामनानै दहाय आं खिथाखांबायना मा खालामगोन बेनि उनावहाय नैबेयावहाय लगायफिनना होगोन बेबायदि आरोना बेखौ बुङो रिफिलिं खालामनाय नोंथांमोना जुदि हेयार एक्सटेनसन खालामनो गोसोब्ला नोंथांमोननियावहाय मा होनो ड्रायारा मास्ट बि थानांगोन मानो होनना बुङोब्ला बे खानाया जुदि ड्रायारजोंहाय ड्राइ खालामा बारा मोजां जाया आरोना सिल्कि जाया बा फ्रोम जाया मा होनगोन आं मिथिला सिल्कि जाया एसे जेलदेब जानो नागिरो ओंखायनो नोंथांमोना जुदि सोरबाफोर हेयार एक्सटेनसन खालामनो गोसोब्ला ड्रायारखौ लादो बास खर' सुखांनायनि उनावहाय आरामसे खर'खौ फोराननानै लादो ओमफ्राय आरो बरिया खानाय मोनगोन आरोना जेरैहाय आंनि इस मार जोहोलि नामा मोजां मोनो आरोना खानाय गोलावबा मोजां नाङो आं नेनो हायासै माने बेखायनो आङो एक्सटेनसनखौनो खालामबाय आरोना खानाय गोलाव जाजासिम आं नेनो हाला ओंखायनो खालामबाय आरो जाय बिथांमोना इसोरनि अननायावहाय मोजां समायना खानाय मोनखादों बिथांमोना गोबां रंजानो हायो मानो होनना बुङोबा इसोरा हरदो मोजां दिसुन खाफाल गोनां खिन्थु जोंफोरनि खानाया बारा मोजां नङा मानो होनना बुङोबा मानो मोजां नङा आं मादि मिथिदा भगबाना हरासै माबा मोनसे पाप मावदोंमोन खोमा खानाय मोजां हरासै आंना बोरै मिथिनो मानि थाखाय मोजां नङा ओमफ्राय जेरैहाय माखासे लाकि मानसि थायो जेरैहाय नानि जा मामा आं मिथिनायाव दे ओमफ्राय जोंहा बिसोरनि खानाया एकदम सुपार डुपार हिट बिथांमोना हेयार एक्सटेनसन लागायनो दरखार गैया बिथांमोना हेयार केयार खालामनो दरखार गैया बहुत मानसिफ्रानो होनो जे होम रेमेडिसनि जिखुनु बुस्थुफोर लगायबानो खानाया मोजां जायो बा माखासे थावफोर लगायबा मोजां जायो बाट माखासे मोजां जानो हागौ खिन्थु माखासे मानसिफोरनिया हाजार माबा माबि होम रेमेडिस लगायबाबो माबा मोनसे थाव माबा माबि लगायबाबो मोजां जाया जायनिया मोजांखा उन्दैनिफ्रायनो मोजांखा खर' गुदिनिफ्रायनो मोजांखा जोंनिया मोजां नङा नालाय मोजां नङा बेखायनो खामदो बाहाय सोरबाफोर दुखु मोनदोंबा सरि मानो होनना बुङोबा मोजां खानाय लुगैदोंमोन बेखायनो खामजाबाय आरो नोंथांमोनाबो जुदि खालामनो गोसोब्ला खालामबानो जाबाय रावनिबो खोथा दा खोनासं मानो होनना बुङोबा गावनि लाइफ गावनि गोसो मा खालामनो नामा ओमफ्राय आरो क्या बोलबो मा होनो स' बेखिनियावनो आं दायो दिन्थिगोन नोंथांमोननो माबोरैहाय स्ट्रेट खालामनो हायो माबोरैहाय कार्लार इउज खालामनो हायो माबोरैहाय क्रिम्पिं इउज खालामनो हायो एभरिथिं नोंथाङा जाबायदि लुगैयो बेबायदिनो हेयार स्टाइल खालामनो हागोन गावनि खर'आवहाय एक्सटेनसन थानायावनो जेबो डिस्टार्ब गैया तुम्हारी कसम बहुत प्यार करते हैं तुमको सनम बहुत प्यार करते हैं तुमको सनम कसम चाहे ले लो तुम्हारी कसम बहुत
आङो खानायखौ बाराद्राय गासिखौबो खालामनानै दिन्थिया मानो होनना बुंबा आङो दायो स्ट्रेट खानायखौनो लाथ'गोन नालाय बेखायनो आं जुदि कार्लि खालामोबा आंनावहाय टाइम गैया स्ट्रेट खालामनो थाखाय बेखायनो आङो बाङाय बाङाय खालामनानै देखायगोन आरो ना नैबेथ' एक्सटेनसनसो नालाय बे खानायावनो खालामनानै दिन्थिगोन आं नोंथांमोननो स' आं नोंथांमोननो मोनथाम स्टाइल खालामनानै दिन्थिगोन मोनसेया जाहैबाय कार्लि ओमफ्राय मोनसेया जाहैबाय क्रिम्पिं मोनसेया जाहैबाय स्ट्रेट अके नुबाय माबायसा जायो आं इ सानिफ्राय खामासै आरोना मानो होनना बुंबा आं दा स्ट्रेट खालामफिनगोन नालाय बरिया जाखायो नै आरो मोनसे खालामना देखायबावगोन र' आं So guys, नै नोंथांमोना नुखादों माबायसा कार्लि एबारै आङो खालामगोन क्रिम्पिं नैबे जिगजेगखौ नुदोंना नोंथांमोना हाजो बायदि नै नै बे क्रिम्पिं खालामबाय आङो खानाया ओमफ्राय नैबेखौहाय कार्लि खालामबाय बबे मोननैया नै आं बारा खालामबाय थायासै आरोना नोंथांमोननो जास्ट दिन्थिबाय आङो सिम्पोलहै नैबेखौ कार्लि खालामबाय ओमफ्राय नैबेखौ क्रिम्पिं ओमफ्राय दा आं जिथु क्रिम्पिं खालामबाय आरो कार्लि खालामबाय बेखौहाय आं नोंथांमोननो स्ट्रेट खालामनानै दिन्थिनोसै नै गाइस सिदा जाफिनबाय दहायनि बायदि ओमफ्राय नै इखौबो सिदा खालामफिनसै So नै गाइस नोंथांमोना दहाय कार्लि हेयार नुदोंमोन ना गैला दायो सब स्ट्रेट जाजोब्बाय नोंथांमोना आं मोजाङै दिन्थिबाय आरो मोनसे खोथा नोंथांमोना जुदि खानजंखौ खानोबा जास्ट बेनिफ्राय खाननाङा नैबे गुदिनिफ्रायनो सिङावहाय सोनानै खान आरोना जेथो जायै बायदि नोंथांमोना बिदि सिंनिफ्राय खानबानो जाबाय So yeah, complete जाबाय आरो
नोंथांमोननोथ' आं सिगाङावनो खोन्थाखादों जे आङो स्टार्ट खालामनो सानदों मोनसे मोजां सेलुन नायनोसै बेसेबांखिनि आवगायनो हायो आरो नोंथांमोनाबो जुदि आंजों लोगोआवहाय दङब्ला आयु आरो माथो होनबावनो आंजों जुदि लोगोआव दङब्ला अबभियासलि आङो जेरैबायदि इउटुबावहाय अननाय मोनदों थिग बेबायदिनो आंनि गोदान सेलुनावहाय अननायखौ मोनगोन आरो नोंथांमोननोथ' आं शेयार खालामालासिनो थाखाया आं सानदों नालाय दा खोन्थाखाबाय आरो जेब्लानोखि जाफुंगोन अब्लानाथ' आं अबभियासलि भिडिअ बानायनानै दिन्थिखागोन नोंथांमोननो आरो नोंथांमोननि सापर्ट आरो अननाय जेब्लाबो थाबाय थाथों लोगोसे गोबाङानो आंखौ कमेन्ट सेक्सनाव खिथाहरदो आब' नोंनि जिडि प्रडाक्शना थैसिगोन नामा नों भिडिअ बानायला नामा सबर करो सबर का फल मीठा होता है यार नुगोन सिन्था खालामनाङा नैबे गेम स्टुडिअ थांना थानायावहाय नुगोन नोंथांमोना आरो नोंथांमोननि अननायजोंनो आङो दङ आरो नोंथांमोननि अननायखौ जुदि बेफोरबायदि मोनबाय थायोबाथ' मा होनबावनो आरो बहुद लामा हान्थिनांगौ दङ दानो थाद'आ जिहेतु आथिं आखाइ इसोरनि अननायाव मोजाङै दङ देहाया मोजां दङ इसोरनि अननायाव स' नोंथांमोननि अननाय मोनोब्ला थाबायलांबाय थागोन मानो होनना बुंबा एमसु दैमारिया जेब्लाबो उनफिननायावहाय गैया आरो थाद'नायावहाय गैया स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ दिनै जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय